हेलो फ्रेंड्स फुंबिलिनि गोजोन हामलायनायखौ बड'फा बड' यूट्यूब चेनेलनिफ्राय बावहरग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान गोदान निउस आपडेटफोरखौ लानानै फैफिनलायबाय। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोजासिम नाय आरो माब्लाबाबो स्किप खालामनाङा आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब लाइक आरो कमेन्ट खालामना दाबाव। थुदो बिदिब्ला दिनैनि गोदान गोदान निउस आपडेटफोरनि सायाव पाकिस्ताना मैया भारत आरो पाकिस्तान सिमनायाव गुलि गावहरो आरो बे गुलि गावहरनायाव भारतनि सासे सान्थ्रि थैनो गोनां जायो। थ' बेनि उनाव जोंहा मैया अरुणाचलनि इटानगराव हा खुरखानायनि जाउनाव साब्रै सुबुंनि जिउ खहा आरो बिसोर साब्रैबो गंसे न'खरनिनोमोन। साब्रैनि मादाव साथामखौनो गथ'सा होनना मिथिनो मोननाय जादों। थ' बेनो दं थांनाय बिस्थिबारै ताइ आहम छात्र हन्थानि लिडार बा आफादगिरि बिथाङा रुंसारि जायो आरो बिथांनि मुङा जादोंमोन अश्विनी सेतिया। थ' बेनो जोंहा जालुकबारि क्वारान्टाइन सेन्टारनिफ्राय खारखोमानाय सुबुंखौ हमबाय। बिथाङा कर'ना पजिटिभमोन। दा खारखोमानाय बिथाङा सयगावनिमोन। बिथाङा जालुकबारि क्वारान्टाइन सेन्टारनिफ्राय खारखोमानानै गावनि गामि बा सयगावआव थांदोंमोन। दा बिथांखौ हमबाय आरो बिथांखौ क्वारान्टाइन सेन्टाराव दोनफिनबाय। थ' बेनि उनाव जोंहा मैयानि दिनाव गासै कर'ना पजिटिभ मोननाय जादोंमोन 936 आरो बे 936नि मादाव गुवाहाटि सिटियावनो 520 मोननाय जादोंमोन। दा टटेल आसामाव गासै दङ टटेल केसेस 15,536 रिकभार हामफिनदों 9,848 एक्टिभ केसेस दङ 5,650 आरो थैनाया जादों 35। थ' बेनि उनाव जोंहा मैया बेंगालि एक्ट्रिस क'एल मालिक आरो बिथांनि फेमिलियाबो माने टेस्ट कर'ना पजिटिभ मोननाय जादों। थ' बेनि उनाव जोंहा रन्जन दैमारि सार बिथांखौथ' बयबो मिथिखागौ कर'ना पजिटिभ जाबाय होननानै। आंबो बिथांनिसिम जाहाथे थाबैनो हामफिन आं बेखौनो आर'ज गाबो। जाहाथे नोंथांमोनाबो बिथांनिसिम थाबैनो हामबावनायखौ आर'ज गाबहरो। बेनि थाखायनो आं नोंथांमोनखौ खावलायो। थ' दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै, गोजोन्थों।